आर'नाइ 5G इउट्युब चेनेल नायगिरि लोगो नोंथांमोननिसिम दिनैनि गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 रां मुख्यमन्त्री महिला उद्यमिता अभियान स्किमनि रां सोनायनि जोङो फाइनाल आपडेटखौ दिनैनि नैबे भिडिअ'नि गेजेरजों नायगोन। रांखौ नोंथाङा माब्ला मोननो हागोन? नाथाय गोबां आइजोफोरा महिला उद्यमिता अभियान स्किमाव एप्लाइ खालामब्लाबो नाथाय गोबां मानसिफोरनि बेंक एकाउन्टआव राङा हाबनाय नङा। मानि थाखाय हाबनाय नङा? जोङो बेनि गोनांथार आपडेट नायगोन। रांखौ मोननो थाखाय नोंथाङा मा खामानिखौ मावनानै लानांगोन रां सोनायनि सिगांनो? नैबे महिला उद्यमिता अभियान स्किमनि फाइनाल सार्भेया जानानै थांबाय। दा गभर्नमेन्टआ रांखौ फेब्रुवारि 1आव रां सोनायनि बाथ्रा बुंदों। जायखिजाया नोंथांमोना फेब्रुवारि मान्थआव रां मोननाया नोंथांमोननिया 100% रोखा जानानै फैदों। आसामनि CMआनो आपडेट होखादोंमोन। फेब्रुवारि मान्थआव नोंथांमोननो सेल्फ हेल्प ग्रुपनि बिजनेस मावनो 10,000 रां, बे 10,000 रांखौ नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार सिस्टेम DBT सिस्टेमनि जोहै नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव ट्रेन्सफार बानायगोन। जोङो बे DBT सिस्टेमखौ नायगोन। लोगोसे नोंथांमोना रां मोननो मा खामानिखौ मावनानै लानांगोन रां सोयैनि सिगांनो? जुदि नोंथाङा बेफोर इम्पर्टेन्ट खामानिखौ मावनानै लाया अब्ला नोंथांमोना रां सोबाथाय आन्दायनांगोन, नोंथाङा रांखौ मोननाय नङा। गोबां भिडिअ'नि जोहै आं नोंथांमोननो आपडेट होबाय दं जाहाथे जोंनि गासैबो बर' आइजोफोरा सेल्फ हेल्प ग्रुपनि महिला उद्यमिता अभियान स्किमनि बिजनेस मावनो सोनाय 10,000 रांखौ मोननो हायो। गिबियावनो नोंथाङा रां मोननो थाखाय नैबे नोंथांनि SHC रिपर्टआव नोंथाङा चेक खालामनानै लानांगोन नोंथांनि गासैबो डाटाया मोजाङै दंना गैया। नोंथाङा बेयाव गावबागावनि नैबेयाव नोंथांमोना नाम नुदों। आङो बे मोनसे सेल्फ हेल्प ग्रुपनि मोनसे डेटा बहनदों। नैबेयाव नोंथांमोननि मेम्बारनि कड, नोंथांनि मेम्बारनि कड, नोंथांनि मेम्बारनि नाम, फादार हासबेन्ड नेम, जेन्डार, ससियेल केटेगरि, डिसेबिलिटि, रिलिजन, कास्ट, APL BPL, नैबेयाव IP केटेगरि, नैबे गोरिब श्रेणी, बियो पर केटेगरिनि गोबां मानसिफोरा नैबे जुदि नोंथांनि सेल्फ हेल्प ग्रुपनि रिपर्टआव नोंथांनि नामा अनलाइनाव हाबाखै, जेब्ला नोंथाङा महिला उद्यमिता अभियान स्किमाव एप्लाइ बानायनानै दोनदों नाथाय नोंथांनि नामा नैबे अनलाइन डेटायाव नोंथांनि नामा हाबाखै, अब्ला नोंथांमोना मुख्यमन्त्री महिला उद्यमिता अभियान स्किमनि रांखौ नोंथांमोना मोननाय नङा। नोंथांमोना थाबैनो जुदि नोंथाङा एप्लाइ बानायदों नैबे लिस्टआव नोंथांनि नामा हाबाखै, नोंथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपनि VOजों नोंथाङा जगाजग खालामबानो जाबाय। नोंथाङा नैबे अनलाइन डेटायाव नोंथांनि नामा हाबाबाथाय नोंथांमोना रांखौ मोननाय नङा। गभर्नमेन्टआ नैबे नोंथांनि डेटाखौ चेक बानायनाय जागोन। दानिया नोंथाङा रोखा जाबाय जानो हागौ नोंथाङा गावबागावनि नामखौ नैबे डेटायाव दंना गैया बोरै चेक खालामनो, आङो बेनि प्रसेसखौ नोंथांमोननो देखायनि। नोंथाङा चेक खालामनो थाखाय SHG रिपर्ट नोंथाङा बेखौ सार्च खालामनानै होनांगोन गुगोलाव। आङो बेनि आपडेटखौ नोंथांमोननो भिडिअनि जोहै देखायबोबाय दं। थेवबो गोदान भिउवारफोरनि थाखाय आं नैबे आपडेटखौ लाबोनाय जादों जाहाथे बिथांमोनाबो मिथिनानै लानो हायो। नोंथाङा नैबे SHG रिपर्टआव क्लिक खालामनो नांगोन। बेयाव गोदान मेम्बार एड खालामनाय, सेक्रेटारि प्रेसिडेन्ट सोलायनाय, नोंथांनि ग्रुपनि गासैबो नोंथाङा डेटाखौ नैबे लिस्टनि जोहै नायनानै लानो हागोन। नोंथांनि नामा नैबे लिस्टआव थानाया इम्पर्टेन्ट, अब्लासो नोंथांमोना फेब्रुवारि मान्थआव 10,000 रांखौ नोंथांमोना मोननो हागोन। गिबियावनो नोंथाङा नैबे स्टेटआव नोंथांनि रायजो, जों नैबे आसामाव जोङो क्लिक खालामगोन। बेफोरबायदि नोंथाङा क्लिक खालामबानो जाबाय। स्टेटआव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो नैबेयाव डिस्ट्रिक्टनि नाम नुदों। जों नैबे चिरां डिस्ट्रिक्टआव जोङो क्लिक खालामबाय। चिरां डिस्ट्रिक्टनिखौ जों नायगोन। दानिया बेबायदि नोंथाङा क्लिक खालामबानो जाबाय। नैबेयाव नोंथांमोना ब्लक नुनो मोन्दों, चिरां डिस्ट्रिक्टनि नैबेयाव ब्लक, जोङो बे ब्लकआव जोङो क्लिक खालामनानै होबाय। बेफोरबायदि नोंथाङा क्लिक खालामबानो जाबाय। दानिया नोंथाङा नैबेयाव ग्राम पन्सायत, जोंनियाव ग्राम पन्सायत गैया, जोंनियाव PCDC दं। जोङो बे PCDC, नोंथाङा बबे PCDCआव गोग्लैयो नोंथाङा बे PCDCआव क्लिक खालामबानो जाबाय। आङो नैबे मोनसे PCDCआव क्लिक खालामनानै होबाय। PCDCआव क्लिक खालामखांनानै नैबेयाव नोंथांमोना नुनो मोन्दों भिलेज। भिलेजाव खैखान सेल्फ हेल्प ग्रुप दं नोंथांमोना बेयाव नुनो मोन्दों। आं मोनसे भिलेजाव क्लिक खालामनानै होबाय। भिलेजाव क्लिक खालामनानै दानिया नोंथांमोना नैबेयाव मोनसे अपसन नुनो मोन्दों
सेल्फ हेल्प ग्रुपनि नाम भिलेजाव सेल्फ हेल्प ग्रुपनि नाम नोंथांमोना नैबेयाव नुनो मोन्दों। दानिया नोंथांमोना नैबे गावबा गावनि भिलेजाव नोंथाङा क्लिक खालामनानै नैबे ग्रुपनि नामाव नोंथाङा क्लिक खालामनांगोन। आङो बे मोनसे ग्रुपनि नामाव क्लिक खालामनानै होबाय। ग्रुपआव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो नोंथाङा दानिया बेफोरबायदि नोंथाङा डाटाखौ नायनानै लानो हागोन। जुदि नोंथांनि नामा नैबे डेटायाव हाबदों, अनलाइन डेटायाव हाबदों, अब्लासो नोंथांमोना रांखौ मोननो हागोन। नोंथाङा बेबायदि चेक खालामबानो जाबाय। दानिया जोङो मोनसे इम्परटेन्ट आपडेट नायबावनि। दानिया रां सोनायनि मोनसे इम्परटेन्ट आपडेटआनो जाहैबाय महिला उद्यमिता अभियान स्किमनि गाइडलाइनाव रोखायै लिरखानाय जादों नोंथांनि क्रेडिट स्कर लन लानानै जुदि नोंथाङा टाइमाव टाइम मोजाङै लनखौ रिपेमेन्ट खालामबाय थादों अब्ला नोंथांमोना मोननो हागोन। जुदि नोंथाङा बबाफोर लन लानानै टाइमाव टाइम नोंथाङा लनखौ लनखौ नोंथाङा सुख'बाय थायाखै अब्ला नोंथांमोना नैबे महिला उद्यमिता अभियान स्किमनि रांखौ मोननाय नङा। गाइडलाइनखौ नोंथाङा फरायनानै नायबानो जाबाय। बे गाइडलाइनाव रोखायै लिरनानै होखादों नोंथाङा बबाफोर बेंकफोराव लानाय लनफोरखौ जुदि नोंथाङा टाइमाव टाइम नोंथाङा सुख'वाखै, नोंथांनि क्रेडिट स्करा डाउन जानानै दं, अब्ला नोंथांमोना बे स्किमनि रांखौ मोननाय नङा। नोंथाङा बेखौ चेक खालामना नायबानो जाबाय नोंथांनि क्रेडिट स्करा बेसे दं, बा नोंथाङा लानाय लनफोरखौ नोंथाङा थाबैनो रिपेमेन्ट खालामबानो जाबाय टाइमाव टाइम। बेफोरबायदि नोंथाङा चेक खालामनो हागोन। नैबे इम्परटेन्ट मोनसे आपडेट रां सोनायनि क्रेडिट स्करखौ गभर्नमेन्टआ चेक खालामथारगोन। क्रेडिट स्करा जुदि नोंथांनिया डाउन अब्ला नोंथांमोना रांखौ मोननाय नङा। बेफोरबायदिनो गोबां मानसिफोरा रां सोब्लाबो रांखौ मोननाय नङा। दानिया जोङो मोनसे रां सोनायनि इम्परटेन्ट आपडेटखौ नायबावगोन। बेनो जाहैबाय जुदि नोंथाङा महिला उद्यमिता अभियान स्किमाव इलिजिबोल जायो, नोंथांखौ गभर्नमेन्टआ सायख'यो, थेवबो बे सायख'नायनि गेजेरावनो आरो गोबां मानसिफोरा रांखौ मोननो हाबावनाय नङा। PM किसान बायदि स्किमफ्रावबो गोबां मानसिफोरानो बेफोरबायदि जेंनानि जाहोनाव रांखौ मोनाखै। बे जेंनायानो जाहैबाय DBT डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार होनो बेखौ, आदारजों बेंक एकाउन्टजों लिंक। गोबां मानसिफोरा बानायो नैबे DBTखौ, नाथाय एक्टिभ दंना गैया बेखौ नोंथाङा चेक खालामनानै नायनांगोन। जुदि DBTआ एक्टिभ गैया अब्ला नोंथांमोना रां सोबाबो नोंथांमोना रांखौ मोननाय नङा। नोंथाङा बेखौ आधार कार्डनि माइ आधार पर्टेलाव थांनानै इजियावनो चेक खालामनानै नायनो हागोन। गिबियावनो बेयाव थागोन आधारनि नाम्बार, नैबेयाव नोंथांनि आधारनि नाम्बार थागोन आरो बेंक एकाउन्ट नाम, नोंथाङा मा बेंकजों आधारखौ लिंक बानायदों नैबेयाव बेंकनि नामा थागोन आरो इम्परटेन्ट नैबे बेंक सेभिं स्टेटासआ बेबायदि एक्टिभ थानाया गोनांथार आरो नोंथाङा बे आधारजों बेंकजों माब्ला लिंक बानायदों नैबेयाव डेटआ थागोन। नोंथाङा नैबे DBT नैबे एक्टिभ थानायखौ चेक खालामना नायबानो जाबाय। जुदि नोंथाङा बेंकजों आधारजों लिंक बानायदोंबा नोंथाङा बेखौ बेंकआव थांनानै इजियावनो आधारजों बेंकजों लिंक खालामनो हागोन। जुदि नोंथाङा दासिमबो नैबे आधारजों बेंकजों लिंक खालामाखैब्ला महिला उद्यमिता अभियान स्किमनि रां सोनायाव गोबां आइजोफोरनि बेंक एकाउन्टआव जुदि नैबे DBT सिस्टेमआ एक्टिभ गैया अब्ला राङा हाबनाय नङा। थाबैनो नोंथाङा बेखौ चेक खालामनानै नोंथाङा जुदि लिंक गैया बेंकआव नोंथाङा थांनानै एक्टिभ खालामनानै लाबानो जाबाय। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना फेब्रुवारि मान्थआव महिला उद्यमिता अभियान स्किमनि रांखौ मोननो हागोन। एसेनोसै।